जोंनि UCYC-AUDIOS NLC चेनेलखौ नायग्रा साफ्रोम नायगिरिफोरनिसिम आरो फिन गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरदों गोजोन्थों। दिनैहाय आरोबाव जोङो जि टक श'आवहाय जोंनि मानगोनां कमल सिंह लाहारी रिटायार्ड फास्टर गफुर सार्कोल बिथांजों मोगा-मोगि थांनाय बाराव लादोंमोन। बिनिनो आरो नैथि खोन्दोब हिसाबै जों आरो स्टुडिअ'आव सारखौ मोननो हाबावदों आरो जोङो गोबां खोथा दिनैबो मोनथिगोन। दिनैहाय जोङो स्पेशली थांनाय जि एपिसोडआव जों जि बाथ्राखौ मिथिदोंमोन बिनि थालांनाय बाथ्राफोरखौ जों माखासे मिथिगोन। गिबियावनो आं सारखौहाय बरायनानै लाग्रोबाय। जोङो थांनाय एपिसोडआव जों मिथिदोंमोन दि उन्दैयावहाय दुइसिन फंबाय जायहा दानि उदालगुरि सार्कोल कमिटिनि NLC उदालगुरि सार्कोल कमिटिनि आफादगिरि जानानै दं रमला लाहारी बिथाङा उन्दै समावनो थैहांहां अबस्थानिफ्राय जिसुनि मुंखौ लानानै फोथांजानायनिफ्राय ख्रिस्ट'खौ नाजावनो डिसिसन लानायखौ जों मिथिनो मोन्दोंमोन आरो बेयावनो दोनथ'नाय जादोंमोन। दा बिनि उनावहाय माबोरै ख्रिस्ट'खौ मोननो हाखो एबा बाप्तिस्मा ख्रिस्टियान फोथायनायावहाय मोनसे दङ जि गोथार जिउजों आरो दैजों बाप्तिस्मा लानो नांगौ, दीक्षा लानो नांगौ। बे मोनसे नियम दं एबा खान्थि दं। बे खान्थिखौ माब्ला आरो माब्रै आरो सोरनि गेजेरजों लादोंमोन बेखौ आं भिउवारफोरजों लोगोसे सारनिफ्राय मोनथिनो लुबैबाय। मोजां। जेब्लानाखि जोङो डिसिसन लाबाय जिसुनि नामाल' जोंखौ मोजां सुख गोजोन आरो गोथांखौ मोननो हायो आरो गोथाङा बे जिसुनि नामखौ लाब्लानो रमला लाहारीया गोथाङै थागोन। नैबे बिसायावनो सोनारनानै जोङो डिसिसन लाबाय जों ख्रिस्टान जासिगोन। आरो 1975आवनो आंनि बिमा बिफा, आंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव जेसेबां न'खर आरो आंनि आदैमोन, आंनि न'खरनि परियालफोर जोङो ज'नो खेबसेयैनो जों ख्रिस्टान जादों। आरो बिदिनो आङो बिसोरखौ ख्रिस्टान जादों होननानै परामर्श होनानै आं कलेजाव थांफिनदों। आङो लोगोसे बाप्तिस्मा लानो मोनाखै 1975आव। आङो जेब्लानाखि धेमाजि कलेजनिफ्राय अनार्स लानानै ग्रेजुवेसनखौ लानानै आङो फैयो गुवाहाटि इउनिभारसिटियाव। आङो गुवाहाटि इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय समावसो 1978नि 21 आगस्तआव लेट रेभारेन्ड पन्टिपाल बसुमतारीजों आङो बाप्तिस्मा लानानै ख्रिस्टान जादों। आरो बे ख्रिस्टान जानायनिफ्रायनो आंनि सिगां आंनि न'खर, आंनि बिदा फंबाय, आंनि बिमा बिफा गासैबो कनभार्टेड ख्रिस्टान जानायनिफ्रायनो जोङो खुनु लर-सर गैया। जेरै फोथायनांगौ फाक्का फोथायारि जानानै जों सोलिबोदों आरो जों ख्रिस्टान जानायजों लोगोसे गोबां जोंनि न'खराव गोबां रोखोमनि बेले-बेजे गुलाय-गुजाय गुबुन रोखोम माबाफोर दङमोनब्लाबो ओइदिनखालिनिफ्राय स्र' जों जादों आरो ख्रिस्टानाव जोङो कमप्लिटलि आपसाइड डाउन परिबर्तन जों जाथारदों। नैबे थेंक इउ स' माच। जोबोद साबायखर बावदों। बे समाव आङो सारनिफ्राय मोनथिनो लुबैदों बांसिन मानसिफ्रा जायफ्रा ख्रिस्टान नङा एबा ख्रिस्टानखौ मोनाखै बिथांमोननि किसुमाना माने ख्रिस्टानफोरनि फारसे मोनसे मुगैनाय भाब थायो। बे बुस्थुआ दङना गैयामोन ख्रिस्टान जानायनि सिगां ख्रिस्टानफोरनि फारसे माबायदि भाबमोन बेखौ एखे गुसुं रावजों जुदि दङमोनब्ला माबायदिमोन आरो गैयामोनब्ला बेखौ जोङो मोनथिनो लुबैदों आरो। बे बिषयाव मोजां। ख्रिस्टान जाय समावथ' जोङो जेरैबायदि उन्दैनिफ्राय जेरैबायदि जों खुलुमनांगौ हुम जग्य नैफोरबायदिखौ जोङो सम जोङो खालामबोयो। नाथाय बेफोरखौ मानो खालामनांगौ बेखौ जोङो सम्पुर्ण भाबै मोनबो मिथिया। ओरैनो खालामनांगौ खुलुमनांगौ खुलुमो। किन्तु जेब्लानाखि
बाप्तिस्मा लानानै खृष्टान जाबाय अब्ला जोङो मोजांथार फोरोंजानायखौ मोननायजों लोगोसे बे धोरोमा नैबेदिथार जाथारनांगौ नैबे बिषयखौ जोङो मोजाङैनो मिथि मोनदों आरो मोजाङै मिथि मोननायजों लोगोसे जोंनि न'खरा मोजां अबस्थायाव आवगायनो हादों आरो मिथिया हुसिया खुलुमबोआखै मिथिनानै खुलुमबोनाया जादों आरो खृष्टान हाबनाय लोगो लोगो नैबे थेंक इउ सारनिफ्राय आरो जों दा मोनथिनो लुबैगोन मोननैसो बिथिंखौ एजुकेसन सारा जथेस्थ बै समावनो माने मास्टार डिग्री खालामनाय सासे मानसि अनार्स लानानैहाय ग्रेजुएसन खालामबाय बिनि उनाव मास्टार डिग्री खालामनाय मानसि आरो बै समाव गोबां जबनि अफारफोर फैदोंमोन होननानै खोनादों नाथाय सारा फार्दार एजुकेसन थियोलजिकेल एजुकेसनाव थांनो गोसो जानानै थांनानैहाय इसोरनि मिनिस्ट्रिखौ मावनो गोसो जादों होननानै जोङो मोनथिनो मोनदों गुबुन गुबुन सुबुंनिफ्राय दा बेखौ जों लासैनो डिटेल मिथिलांगोन बिनि सिगाङावनो सेकुलार एजुकेसन मास्टार डिग्री खालामनाय समाव बा बिए खौ खालामबाय थानाय समाव माबा मोनसे लाइफनि मोनसे मस्ट क्रुशियेल बिदि सिचुएसनफोर फैदोंमोन नामा मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन नामा जादों जानाया आङो धेमाजि कलेजावनो आं फरायदों आरो धेमाजि कलेजाव फरायनानैनो आङो अनार्स लानानै ग्रेजुएसन जादों ओमफ्राय गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फैदों आङो दा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फैनायजों 1978 आव आसु आन्दलन नैबे आरम्भ जादों इउनिभार्सिटियावनो स्टेटमेन्ट पेपारखौ सावनानै जा अर जोंदों बे अर जोंनाया एकदम जाबाय थादों आरो आसु आन्दलन जादों बेखौ बयबो मिथियो दा नैबे आसु आन्दलन जानाय समावनो आङो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि 85 आसाम टाइप हल नाम्बार 5 नैबे हस्टेलाव आं दङमोन आरो बे हस्टेलावनो थानानै आङो फरायदों नाथाय मा खालामनो आन्दलना बारानिफ्राय बारा जानायाव आंनि इउनिभार्सिटिया एकाडेमिक इयारा 77 to 79 नावनो जोबोमोन आरो खिन्थु आन्दलननि थाखाय बोसोरै गेप्स थानो गोनां जाबाय हल आसामानो एलपि टु इउनिभार्सिटि कुनु क्लास गैया कुनु स्कुल गैया कुनु कलेज गैया कुनु इउनिभार्सिटिनि कुनु थाखोनि क्लास जायाखै आरो बोसोरनै बे 79 आव जोबनो गोनाङा 81 आवसो जों फाइनाल होदों एमएनि फाइनालखौ 81 आवसो जों होदों आरो 81 आवसो जोङो जोबदों आरो दा नैबे आन्दलन टाइमाव गोब्राब बिदिनो समस्या मोगा मोगि जादों आंबो ओरैनो इउनिभार्सिटिनि बिथोराव आसाम टाइप हस्टेल नाम्बार 5 एकदम नाम जादा हस्टेल बियो डेन्जार हस्टेल दा नैबे हस्टेलावनो आङो दङमोन दा बेवहाय आंनि रुममेटआ बेंगलि मानसिमोन आशिष भट्टाचार्य जों सानैजों दंमोन खिन्थु आगस्ट दानाव मोनसे गिलु बालु जाथाय जानानै थांदों आंखौ हस्टेलनिफ्राय बाहेरायाव लांदों गुबुन जायगायाव सिगुन दंफां बारियाव मानो लांदों आं बेखौ मिथिया बेखौ आं मिथिया मोखां खाथेजोबनाय आगस्ट दाननि हराव आङो गेन्जिबो गानाखैमोन बिखुनथिंजाय देगारजों सुनायनि बायदि सानाया आंनाव मोनबाय थादोंमोन आरो अब्लाबो आङो बे समाव एकदम गोदान खृष्टान आं गोदान खृष्टान 21 आगस्टआवसो आं खृष्टान जादों बेनि उनावनो दा आङो मा जागोन आंखौ बहा लांनो मानो लांदों बे खोमसि दरसि सिगुन दंफां बारिनि गेजेर गेजेर उनाव आं लांग्राफोरखौबो आं गोथांना गोथै आं मिथियाखै आं थैयोब्लाबो रावबो मिथिनाय नङा मात्र इसोराल' नुदों आरो इसोराल' मिथिगौ मानसि रावबो मिथिनाय नङा अब्लाबो आंहा फोथायनाय दं इसोरा आंजों लोगोसे दं थैब्लाबो इसोरनियाव आं दं
आरो गोथाङै थाब्लाबो इसोरा आंजों लोगोसे थागोन दा उनाव आं मिथियाखिसै आं गोथांना गोथै बेखौ आन्दाज लाना आखायाव खेबनानै लानाय नांदों आं गावनो अब्ला बिराद सानाय मोनदों अब्ला आं गावखौनो आन्दाज मोनदों आं गोथाङै दं आं थैयाखै अब्लालाय मानो देगाराबो माथो हाबाखैनो बायदिब्ला आंनावलाय आदसा हाबा आङो फावसायनायनोसै होनना फावसायनायब्ला मोनबो आन्दाज मोनाखै सिगांथिजा आवगायदों मोनबो आन्दाज मोनाखै रावबो गैला अब्ला आङो लासैनो हाजोनिफ्राय ओंखारनानै हस्टेलाव फैदों आंनि लोगोआ बेंगलिया बुथार जानाय बायदि अबस्थायाव दंमोन बियो मुस्रि सिङाव उन्दुदोंमोन मुस्रिया जिखावजोबदों एकदम थैजों दुगैनानै दं बियो बेनिफ्राय आङो रुमाव हाबबाय आंनि लोगोआथ' गोथांना गोथां मिथिया थै मोनामजोबदों उनाव लास्टआव लाइटआबो सुइस अफमोन उनाव लाइटआ ब्लाव जोंजोबदों अब्ला आङो खुनुरोखोम आंनि लोगोनिथिं नाहरदों नाहरनायाव बेबो एसे सेन्स दङ अब्ला बियो आंखौ गाबज्रिदों लारि होननानै अब्ला आङो गोथाङै दं होननानै एकदम बिराद रंजानाय मोनदों बेनिफ्राय हरावनो बे मेडिकेल हस्पिटाल दङ जोंहा इउनिभारसिटियाव नाइट शिफ्टनि डाक्टारा डक्टर थेरनमोन बे डक्टर थेरनखौ सुगिदारनि दारै आङो खबर होनानै लाबोदों डक्टर थेरना बेखौ सिलाइ खालामजोबदों आथिं आखाइ खर' गासैबो सिलाइ खालामजोबदों बेन्डेज खाजोबदों आरो बिदिनो लासैनो बे मानसिया मोजां जाफिनदों आरो नैबेबायदि मोनसे आंनि जिबनाव बावनो हायै जाथाय जानानै थांदों आरो दासिमबो आंनियाव बेयो थाजिम ओंखारफैयो Okay, thank you. बेनिफ्राय जों आरो सर्टआव मिथिनो लुबैगोन बेथ' सेकुलार एजुकेसन जाबाय बेनिफ्राय ख्रिस्टान जानायनि उनावहाय मास्टार डिग्रीनि उनाव थियोल'जि फरायनो थाखाय बाइबेलनि कर्सखौ फोजोबनो थाखाय बा फरायनो थाखाय बबे जाथाया थुलुंगा होनायमोन आरो ओजों थांनानै बबे इउनिभारसिटिनि आन्डाराव कर्सखौ खालामखो आरो बेवहाय माबाफोर एक्सपिरियेन्स गोसोखांथावथाव एक्सपिरियेन्स दंब्ला एसे फोरमायदो गुसुङैनो मोजां आंखौ उदालगुरि सार्केला आङो मास्टार डिग्री फरायबाय थाब्लानो जोंनि गेजेरनिफ्राय बे सुगुनबारि मण्डलिनिफ्राय कमल सिंह लाहारिखौ थियोल'जि फरायनो थरनोसै बियो थियोल'जि फरायनानै जोंनि गेजेराव पास्टर जानांगौ होननानै उदालगुरि सार्केला आंखौ मिनुट खालामनानै पास खालामनानै आंखौ नेनानै थादों आं जेब्लानाखि एम ए खौ फोजोबो अब्ला बिसोरो आंखौ बुंबाय नोङो थियोल'जि फरायनो थांनांसिगौ अब्ला आङो जागोन आं थांगोन बेनि सिगांनो आङो साख्रि अफार मोनदोंमोन आङो बे साख्रिफोरखौ आङो ओरैबायदि प्रस्ताब लाजाखानाय आङो थांनोसै आं साख्रि अफारब्लाबो आं बेखौ मावला प्रजेक्ट डाइरेक्टर माबामोन आरो दा आङो बेखौ माबानानै आङो थियोल'जि फरायनो थांदों 1982 बेनि सिगां आङो अलंबार हाइ स्कुलाव फोरोंगिरि मावदों आङो फोरोंगिरि मावदों अबयसे फोरोंगिरि हिसाबैबो आङो जोबोद मोजांमोन आंनि स्टुडेन्टफ्रा मोजांथार रिजाल्ट लानानै पास खालामजोबदों 9, 10 बे मोननै क्लासखौल' लायोमोन आं दा अब्लाबो आङो थियोल'जि फरायनो थांबाय 1982 आव आरो 1982 आव सानसेखालि मोनसे स्टिक फैदों आंनाव बे स्टिकआव बुंदों सेन्ट केथेड्रेल गिर्जायाव जोंखौ लोगो हमफै बेबायदि मोनसे स्टिक लिरनाय आंनिसिम सफैदों आंनि कलेजाव अब्ला आङो आन्दाज खालामदों सोर आंखौ बेबायदि लिंहरनो हागौ जानो हागौ जोंनि जायगानिफ्राय सोरबा बर'फोर फैदों खोमा आंखौ लोगो हमनो नायनो आं बेसेबा गोबावसै आं लोगो मोनैया बर'फोरखौ मिथियामोनबो जोबोद मोजां जागोन होननानै आं बे कलकातानि सेन्ट केथेड्रेल चार्च आरो CNS चार्चनि बेवहाय आङो थांदों
सोरबायदि आंखौ लोगो हमनो नागिरदों आङो गेजेराव हाबहैबाय सिनायखि मानसिनि मोखां नागिरदों आं सिनायखि मानसिनि मोखां नागिरबाबो रावखौबो नुवाखै बिदि नायथिंबायनायाव सासे साहा बुरि बियो आंखौ नुहुरनानै आखाइजों इंगित खालामदों थारमाने नों गिर्जायाव था दा गिर्जा जोबा बैयाव लोगो मोनगोन नैबायदि आखाइजों इंगित होदों अब्ला आङो साननो गोनां जादों सोर साहा हिनजावसाखौ जेखि जाया आं लोगो हमगोन बेनो आंखौ लेंहरदों जानो हागौ होननानै गिर्जा जोब्बाय बाहेराव फैबाय एकदम बे साहा हिनजावा सानै बिसोरो रेभारेन्ड बेथि वेंगेल आरो आस्ट्रिड आने नैबे सानै साब मेमफोर आरो बिसोरो आंनिसिम फैदों एकदम खारबोदों ओमफ्राय कमल सिंह लाहारी होननानै एकदम डाइरेक्टनो राव एकदम बाथ्रा बुंनानै आंखौ सासे बुरिया नाजावदों आरो बेनिफ्राय आं आन्दाज मोनाखै माब्रै आंनि नामखौ मिथिखै आरो माब्रै सिनायखै बेनिफ्राय बेयो बुंदों नों सोमोनांनो हागौ खिन्थु नोंनो खा आं बेखौ मिथिथारदों जिउजों आं मिथिदों नोंनो कमल सिंह लाहारी नोंनो जानांगौ होननानै आं हमदों आरो नोंखौ लोगो हमनो फैबाय आं अब्ला आं बुंबाय नोंगौ आंनो कमल सिंह लाहारीया नोंनि हरनाय स्टिकआ नोंनो हरदोंमोन नामा औ आंनो हरदों आङो बेथि वेंग्रेन रेभारेन्ड बेथि वेंग्रेन आं गौराङाव आं मिशनारि खामानि मावदों बर'फोरनि गेजेराव आंखौ बर'फोरनि आब' होननानै बुङो बर'फोरनि आब' होननानै बुंदोंब्ला आंनो होननानै बुंदों आरो बे दिननिफ्रायनो बे बेथि वेंग्रेना नोङो आंनि फिसाला होननानै आंखौ फिसा महरै लिंदों एकदम मख'नानै लिंनानै लादों आरो नैबे आंनि जिबनाव मोनसे बावनो हायै जाथाय आरो बेनि जिथुनाखि आंनो परामर्श होदों बेनो आंनि थिय'लजि फरायनायाव गिदिरथार थुलुंगा आरो बेयो आंखौ धोरोम लुखांलांनायावबो बे गिदिरथार बे परामर्श होदों आरो नोंबादि मानसि बर'फोरनि गेजेराव नांगौ गोरों मानसि नांगौ जेरै हागौ एरै आं नोंखौ सहाय खालामगोन होननानै बुंदों आरो बेनो आंनि थिय'लजि फरायनायाव बावनो हायै जाथाय जोबोद गोजोननाय थाबाय दिनैबो आरोबाव मोजांथार सारनिफ्राय बाथ्राफोरखौ जों मोनथिबाय नोंथांनि गेजेरजोंहाय गोबां जोंनि खुलुमगिरिफ्रा एबा नायगिरिफ्रा जानो हागौ इसोरनि रायजोआवहाय थुलुंगानाय मोनगोन बेखौ आसा फारिनानै दिनै एसेयावनो दोनथ'बावबाय साफ्रोमनिसिमबो साबायखर बावनाय दोनबाय।